वीडियो में देखा, ये देखो, वाह दाउ माबा मा होनोमोनलाय एन्जर फैदों बिसोरो एन्जर होसो ओमफ्राय हाय गाइस गुड मर्निं जोंनि रुम खाथियावनो दिनैहाय माखासे सेंग्राफ्रा गुबुन जाथि दै बर' नङा राबार लादों सोरबा सोरबा गन लादों सोरबा सिखा लादों एन्जर दाउ दिंखुर आरो बिनि गेजेराव एन्जर नागिरदों आरो बेयावहाय एन्जर मोनगोनदां खिन्थु बै साइडथिंजायबो बिराद माबादोंमोन माबायदि मोनो नायदो एन्जरखौ खेसे वो पकड़ता है चूहा कैसे पकड़ता है देखो चूहा पकड़ता है नोंथांमोना नुगोन आरो ना लाइभ भिडिअखौ नुगोन नोंथांमोना माबोरै एन्जरखौ हमो बिराद सैथान बिसोर एन्जर हमनायावहाय सिखारि माने एन्जरनि सिखारि बुरजा मोनथारबाय एकदमबारे बैबो मना लादोंना सासे एन्जरा बे मनायाव जा बुरजा मोनबाय बिसोरो एन्जरा जा बुरजा जाबाय चूहा कैसे पकड़ते देखो ओइ लेखनानिया गोमो गाननाया बे मना लादोंना बिराद बुरजा एन्जर दं बेनावहाय एकदमबारे माबायदिहाय मा होनो एन्जरखौ हमनो नायबानो जाबाय उन्दै समावसो गोदो सिगाङावहाय शक्तिमान नायनाय समफोरावहाय एकदमबारे शक्तिमानखौ नायनो थाखायनो दाउ दुलाबाथा एन्जर बेफोरबायदि होसोनायफोरखौ गारनानै जोङो होसोफैयोमोनब्रा आवगोलहाय सोरबा आवगोल समनि बाथ्रा दा समावहाय बेबायदिजों खारफा जालालै सिगां बै समावहाय डेभेलपबो एसेबां जाद्रायखायाखैमोन ना बै समाव बेबायदिमोन जोंनि आसामसिम जोंनि बर'नि माने बर'निसिम एसेबां डेभेलप गैयामोन स' दा सोलायनांगौ दा बेफोरबायदिजों टाइमखौ समखौ खाथायनानै खुनु लाब गैया प्रफिट गैया रायजो राजाफोर चूहा कैसे पकड़ता है देखो iya पकड़ लिया चूहा पकड़ लिया अभी हाँ इधर देखा तो वीडियो में देखा ये देखो वाह हो गया हाँ चूहा पकड़ लिया मिल गया लग गया और एक देखो ये नहीं अरे मुझे मर गया या वाह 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 तीन
3 चूहा मिल गया यहाँ पे। देखा, खत्म हो गया। चूहा कैसे पकड़ते हैं ये लोग जाने। बाय बाय।